प्रजेक्ट बानाय BTC आव दिनै 32 लाख मानसिफोर दङ 32 लाख मानसिफोर दङ 300-400 कोटी बोसोरै फैसा फैयो आरो बांद्राय फैसा फैबावनोबो हायो लामा दङ बिथाङा लाबोनो रोङोबा नाथाय बेफोरनि गेजेरजों रांखान्थि जौगानाय समाजखान्थि जौगानाय सोलोंथाइ जौगानायनि हाबाफारिफोरखौ लायालासिनो थोंजोङै बिथाङा बायदिसिना बखिनाय मालायनि स्किमफोरखौ लानानै गोग्गानाय बेफोर खामानिफ्रासो सोलिगासिनो दङ दा बिनिखायनो रायजो राजाफ्रा दुखु मोनदों बे खोथाखौ बिथाङा बुजिनाया मोजां आरो जोंथ' बयबो लुबैदों जे एबार जे बिथाङा जि बुङा मानो बर' हारिया खौसे जानांगो आरो जोङो रायजोखौ थगायनो रायजोखौ फोथायखेबस खालामनो सोमावसाराखै बिथाङा बुंनाय बायदि जे रायजोखौ थगायगासिनो दङ नाटक खालामगासिनो दङ आंहा रायजोखौ थगायनायनि खुनु उद्देश्य गैया आं बर' रायजो राजाफोरखौ थगायनो हानाय सासे सुबुं नङा फैबाय थानाय समाव नोंथांमोना नुगोन आरो आङो आफादगिरि हिसाबै एबसुनि बड'लेण्ड सोमावसारनायाव फैनो मोननाया आंनि थाखाय मोनसे खाफालनि बाथ्रा गोबां सुबुङा जिउ गारबाय दिनै जों थांनानै दङ जोङो बै मुंख्लंफोरनि सिमांखौ मोगथाङाव महर होनांगोन आङो बेखौ लुबैयो दा बेनिखायनो जे दिनै थाखा फैसानि गलाम जायाजासे बिथांमोना जेफोर गोसोम रां खामायदों बिनि गलाम जायाजासे सोरनिबा खुन्दुं मुथानै बहाबा सेल्फ हेल्प ग्रुपनो 10,000 थाखा होनाय बेफोरखौ नायाजासे हारिनि जि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बयबो खौसे जानांगौ आं बेखौ लुबैदों आरो दिनै जिखिनि नुदों 60-70% बर'फ्रा खौसे जाबाय हाबाफारिखौ जागायसिगोन बेनिखायनो जों बिथांमोना गसंनानै दङ होननानै बयबो आब्रुथियै जाहाथे जिरायनानै थायो आं बेनि थाखाय गुरै खावलायबाय এই সময়ত আমি আমাৰ